हेलो लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय। नै दिनै 31 मार्च बेनो जाहैबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सान। बे जोनोम सानजों लानानै जोंनि बर' माहारि आफादफोरा सिगां समनिफ्रायनो बिथांनि थैनाय समनिफ्रायनो बिथांनि जोनोम सानखौ लानानै जोङो बर'फोरनि गेजेराव फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादोंमोन। दा बेखौ लानानैनो जोंनि आफादफोरनि नाजाबाय थानायनि जाहोन आरो फिथाइ महरैनो थांनाय बोसोराव आसाम सरकारा मोनसे फोसावबाय, बेखौ जाहाथे सारा आसामावनो मोनसे फरायसा सान सात्र दिबस हिसाबै जाहाथे फालिनाय जायो। दा बे हिसाबै गनायथि होदोंमोन आसाम सरकारा। बेनि दारैनो नै दिनै 30 मार्च 2024 आव सारा आसामावनो मोनसे सात्र दिबस खुंफुंनो हानाय जायो। दा जोंनि आस्थाबारि एमपि स्कुलावबो बेनि हाबाफारिखौ लानाय जादों। दा बिदिब्ला हाबाफारिखौ नायलांदो। दा जोंनि स्कुलाव एथबां फरायसा नुनाय जायासै, मानोना दिनै सानदेबो आरो बिनिफ्राय क्लासाबो अफ टाइममोन। अफ टाइम मानि एकाडेमिक इयारनि जोबथा सान, बे हिसाबै जोबोद उसुबिदायाव गोलैदों जोंनि माबायाव। दा बेवहाय जोङो फरायसाफोरखौ बांद्राय एथबां मोनजोबनाय जायासै। बे जा नुजाथिदों फरायसाफोर बेजोंनो हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। बे फालिनाया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै मोनसे जिउ जारिमिननि सावरायनायनि थाखाय फालिनाय जादों। बे दिना बिनिनो जोनोम बाराय, माने बे दिनैनि बे 13 मार्चआव 31 मार्च ओमफ्राय 1957 जादों। बे जोनोम सानखौनो दाख्लै बा बै बोसोराव आसाम सरकारा सात्र दिबस फालिनांगौ होननानै फोसावनाय जादों। दा बे हिसाबैनो दिनैबो बे दिनखौ फालिनाय जादों आरो दा बेखौ मानो थाखाय फालिदों बेनि नामाव बेनि गोबां माने जारिमिन दङ। बे जारिमिनानो जाहैबाय बेयो सात्रनि सोमोन्दै नि सायाव बायदि बायदि हाबाफारि लाबोदोंमोन, खामानि मावदोंमोन, बा बर' जातिनि माबायाव गोबां माबा माबि जौगानायनि मानायनि बिदिनो बियो फोसावबोदोंमोन। थिग बेबायदिनो गोबां दं बुंनांगौआ। दा बिथांनि फोरमायनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर थाबाय। आरो जोबथारनायाव आं फंनैसो बुंनानै दिनैनि हाबाफारि फोजोबनो सानबाय। जे नंगौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1952 मायथाइनि आसाम गभर्नमेन्टआबो मोनसे मा होनबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखि डिमान्ड, जेनेखि दाबि, बे दाबिखौ गनायनानै मा फोसावबाय जे 30 मार्चखौ सारा आसाम नाङैनो सात्र दिबस हिसाबै फालिबाय जासिगोन बा फालिनांसिगौ होननानै फोसावनायखौ होनाय जायो। थिग बेबायदिनो दिनैबो जोङो सानदेब्लाबो